खुलुमबाय दा बड' निउज इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै फिन मोननैसो गोदानै नोंथांमोननि सेराव निउज आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोननि सेराव मिजिंथिनाय थाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जासिगोन होननानै खौराङाव मोननाय जादों आरो बे अर्डारआ आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनिफ्राय फैदों आरो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो मोननाय नङा बे खोथाखौ बुंथिदों बिपिएफनि एमसिएलए धनेस्वर गयारी बिथाङा। मानोना रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टरफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनाय लोगो लोगोनो क'क्राझार ओनसोलनि मानसिफोरा बेराम नायजानायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जागोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथिदों आरो लोगोसेनो बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनो नागिरनाय प्रमद बर'नि इउपिपिएल सोरखारा बिटिआरआव गाज्रिसो सोलायनाय लाबोगासिनो दं होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। बिसायख'थि आय'गआ थांनाय बुधबारखालि सा सानजा भारतनि मोनथाम रायजोफोराव गं 180 मासिनि बिधान सभा बिसायख'थि खुंफुंनायनि खालारखौ फोसावनानै होदोंमोन। बिजेपि खुंथाय गोहोआव थानाय त्रिपुरा रायजोआव 16 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 27 फेब्रुवारियाव सानसेयैनो मेघालया नागालेण्ड रायजोआव बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन। दा बिसायख'थि फोसावदिंनायखौ लानानै त्रिपुरा रायजोआव बाइक रेलियाव बिजेपि आरो कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजिनि उनाव त्रिपुरानि मासलिसपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। कंग्रेस दोलोनिफ्राय फोसावनाय बादिब्ला बिजेपि दोलोनि माखासे दुथांफोरनि हानजाया बेरेखा दोलोनि मावफारियाफोरखौ रेलिनि समाव गाग्लोबदों, जेराव सा 15 सुबुंफोरा जोखोम जायो आरो गाग्लोबजानाय सुबुंफोरनि गेजेराव अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि अजय कुमारआबो गोब्राब जोखोम जायो। गुबुन फारसेथिं बिजेपि दोलोनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला कंग्रेस दोलोनि सापर्टार्सफोरा रलिं केम्पआव फैनानै बुफाय-बुसि खालामफैनायनि उनाव बे दाङाबाजि थासारिया सोमजिदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। थांनाय मैया सासे इण्डियान आर्मिनि 1,19,000 रां थानाय बेगखौ सिखावफोरा सानावनो सेनानै लाना थांबाय। बे जाथाया जादों आसामनि कामरुप जिल्लायाव थानाय बक'आव। रां लांजानाय आर्मिनि मुङा राजु सांमा। बिथाङा बक' स्टेट बेंक अफ इण्डियानिफ्राय रांखौ लानानै खानाय सिननो नागिरनाय समावनो बे जाथाया जादों। रां लांनाय बेगखौ लानानै खारदोंब्लाबो सानैनि गेजेराव सासे सिखावखौ आर्मिया हमनानै लाखिनो हादों आरो सासेया रांखौ लानानै खारबाय। दायो आर्मिया बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव कमप्लेन होनायनि उनाव पुलिसफोरा गुबुन सासे सिखावखौ नागिरगासिनो दं होनना खौराङाव मोननाय जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। गोजोन्थों।